बे मेलाव सफैनो हानाय मिडिया साफ्रोमखौबो आङो हामबाय होनदों। दिनैनि मेलनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा हात से हात जर'। बे हात से हात जर'आवहाय दिनै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे श्रीरामपुर ब्लकनिफ्राय जोङो आरम्भ खालामदों आरो बे प्रग्रामाव नुजाफैनो हादों जोंजोंहाय एपिसिसिनि मानगोनां गाहाय नेहाथारि भबनाथ नाथ बिथां। मानो होनब्ला जे भारत जर' बे भारत जर'आ 3500 किल'मिटार कन्याकुमारीनिफ्राय काश्मीर बेखौहाय थाबायनाय जादोंमोन। बे थाबायनायाव दिनै राहुल गान्धी बिथांनि जे दैदेननायाव जे जाथ्राया जाफुंबाय आरो बे दावबायनायाव मा एक्सपिरियेन्स मोनखो बेखौ दिनै डिस्ट्रिक्ट आरो ब्लक आरो बुथ लेभेलसिम जोङो न' थांनानै बे हात से हात जर'खौ जोङो आरम्भ खालामबाय। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो रायजो राजानो जे बे भारत जर'आव मा एक्सपिरियेन्स जाखो बेखौ जों फोरमायनो थाखाय दिनैनिफ्राय जोङो बे हात से हात जर'खौ आरम्भ खालामबाय। रायजो राजाखौ आङो बेखौनो खावलायनो सानदों जे बिजेपिनि जे हिटलार सासन बेखौ बयबो मिथिबाय जे मोनफ्रोमबो बेसादनि दामफ्रा दिनै बाजारावहाय बायनो हायि बादि जाबाय। बै समाव कंग्रेसनि टाइमाव पेट्रलनि दामा नोङो 50 थाखा 60 थाखा बेबादिमोन। दा बिजेपि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो 100 प्लास बेखौ जों नुनो मोन्दों आरो दिनै गेस सिलिन्डारनि दाम बै समाव 500-600मोन। दा नुनो मोन्दों जोङो 1200 प्लास बेफोरबादिखौ जों नुनो मोन्दों आरो दिनै जों नुनो मोन्दों जिएसटिखौ लानानै दिनै गोरिबफ्रा बिराद खस्थ' मोन्दों। मानो खस्थ' मोन्दों होनब्ला दिनै जाय गोरिबनि एकाउन्टआव फैसायानो जे 300, 400, 500ल' थाखायो बे एकाउन्टनिफ्राय दिनै बिजेपि गभर्नमेन्टआ जिएसटिनि नामाव एकाउन्ट मेनटेनेन्स खालामैनि सायाव 300 करि मासिक बिसोरो दाननानै लांगासिनो दङ। बेनिखायनो दिनै पाब्लिकआ बयबो बुजिनो हाबाय जे गोरिबा गोरिबैनो थासिगोन, धोनिया धोनि जासिगोन। बेनिखायनो गासिबो दिनै कंग्रेसाव जगदान जानो दिनै थाम-थिम जादों। दा बे मेसेजखौनो जोङो दर टु दर हैनो थाखाय दिनैनिफ्राय जोङो बे हात से हात जर'खौ आरम्भ खालामबाय। दिनै बे चिराङाव जि इलेक्सन जागासिनो दङ बेवहाय दिनै इउपिपिएल आरो बिजेपि लोगोसे जिएसपि लानानै बिटिसिआव गभर्नमेन्ट दङ आरो स्टेटआवबो बिजेपि आरो इउपिपिएलनि गभर्नमेन्ट। दिनै थोजासे एमएलए बा एमसिएलए बा चिफ थासेयाव दिनै जोंनि बिटिसिनि जायफ्रा बासिन्दा बिसिनि सायाव जेरैबायदि इलेक्सन खालामदों जे बे गोजां बोथोर टाइमाव बिथांमोननि न'फोरखौ जि देफायनानै होदों बा सिफायनानै होदों, दिनै गिर्जा घर, स्कुल घर बेफोरखौ जि सिफायनानै होदों। दा बेजोंनो जोङो मिथिनो मोनो जे बेसेबांखिनि बिजेपि गभर्नमेन्टआ जोंनि ट्राइबेल बा आदिबासि बा जोंनि माइनरिटिनि सायाव बेसेबां अननाय दङ। दिनै बेनो बा बे जाथायानो दिनै फोरमायदों रायजो राजाफोरनि सिगाङाव। दा बेनिखायनो जोङो कंग्रेसनि जानानै बेखौनो बुंदों जायहा जेराव दं बेयावनो थानांगौ। जेरैबायदि फरेस्ट डुवेल एक्टनि आयेन बादि जाहाथे बिथांमोना थानो मोननांगौ आरो बिथांमोननो थानायनि थाखाय गभर्नमेन्टआ बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ गोख्रैनो बेबस्था खालामनानै होनांगौ होननानै जोंनि कंग्रेसनिफ्राय दिनै दाबि खालामदों। ব্লকসমূহতে চলি আছে, মণ্ডল বুথলৈ এই কাৰ্যসূচী চলি আছে। সেই উদ্দেশ্যে আজি কোকৰাঝাৰ জিলা কংগ্ৰেছৰ অন্তৰ্গত শ্ৰীৰামপুৰ ব্লক কংগ্ৰেছৰ অন্তৰ্গত ঠাইসমূহত আমি হাত से हात जर' অভিযানটো আৰম্ভ কৰিম। আমি 100% সফল হৈছে বুলি আমি ভাবিছোঁ। কাৰণ যেতিয়া আমাৰ ভাৰত জোড়ো যাত্ৰা আৰম্ভ হৈছিলে বিজেপি দল তথা চৰকাৰে এই ভাৰত জোড়ো যাত্ৰাক লৈ বিভিন্ন ধৰণে সমালোচিত কৰিছিলে। কিন্তু সৌভাগ্যবশতঃ আজি তেওঁলোকৰ মুখত আজি চাই পৰিল। ভাৰত জোড়ো যাত্ৰা আমাৰ ভাৰতীয় জাতীয় কংগ্ৰেছৰ ৰাহুল গান্ধীজীৰ নেতৃত্বত 100% সফল হ'ল। ফলাফলবিলাক বিজেপি বেয়া ধৰণে বিধ্বস্ত হৈছে আৰু বহু ৰাজ্যত সন্মুখত নিৰ্বাচন আছে। বিজেপিৰ যিবিলাক নেতা কৰ্মী আছে, বিধায়ক মন্ত্ৰী, তেওঁলোকো আমাৰ কংগ্ৰেছ দলত যোগদান কৰিছে। গতিকে এইটোৱেতো আশংকিত হোৱা বুলি ক'ব পাৰি। আমাৰতো
কন্যাকুমাৰীৰ পৰা কাশ্মীৰলৈ আছিলে ৩,৫০০ কিলোমিটাৰ। সেইখিনি যাত্ৰাত যোৱাকালিতো আমাৰ কাশ্মীৰত ৰাহুল গান্ধীৰ নেতৃত্বত পতাকা উত্তোলন হৈ গ'ল, ত্ৰিৰংগা পতাকা উৰাই দিলে।